बिथांमोननि जिथु आफाद दानाय फैगोन नामा बियो बिथांमोनजों थाफानाय जिबिलाक मानसिफोर भुल क्रमाव थांफ्लांनाय बिथांमोना आंजों जुगाजुग जागासिनो दं एप्लिकेसनसो होनो नागिरदों फैनो थाखाय बबे 14टा जिल्लानि मानसिया थांनांगौ जाखो बिथांमोननि भाइस प्रेसिडेन्ट आंजों जुगाजुग खालामनानै भुल जादों होनना बुंदों बिथांमोननि सासे भाइस प्रेसिडेन्टआ बुंदों भुल जादों बियो जों रायज्लायनानै ज' जाफिननांगौ माखासे बिथांमोननि कन्डिसन टार्म्स एन्ड कन्डिसन दं बिथांमोनखौ पात्ता होआखै बिथांमोना सुबिदा मोनैनि थाखायसो बे आफादखौ दादों नालाय आरो जायफोर थाफादों बिथांमोनजों बेयो थारमाने दानि गोदान नङा आवगोलाव जायफ्रा थारमाने काउन्सिलाव बिबान मोनाखै बाहागो मोनैनि खुद्रिनानै एरायना थानाय मानसिफ्रासो बांसिन दं नालाय बेयाव आरो बै बाहागो मोननाय समाव गाम्बारुआ बिसोरखौ पात्ता होआखैमोन गाम्बारु मोसाहारिया खिन्थु गावहाबो एक्लाय जानाय उनाव बै बाहागो मोनै खुद्रिनानै थानाय मानसिफोरखौ लानासो दादों नालाय आवगोलावबो जेबो खालामनो हायाखै दाबो जेबो खालामनो हायाबा जेबो जाया बिजों गिबि गिबियावनो नोंथांमोननि गासैबो चेनेलखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद माबा सिलाफोथार आनसलिकनि बानजायनायाव मोनसे मेल जाना थाङो बेयाव सांग्रांथि मेल आरो बे मेलाव आंखौ आलासि महरै लिंहरनायखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों जिहेतु जों मोनसे सिगनेटारि अर्गेनाइजेसन हिसाबै थामथि बर' गोजोन गोरोबथानि माने मा जादों बिटिआर गोरोबथानि जिबिलाक दफाफोर दङ आरो जिहेतु बे सुक्ति मथेनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों मोनसे मोननो हाबाय आरो बे काउन्सिलनि जिथु अबस्था दिनै दा मा जानानै दङ गामि सोसननाय समस्ति दानाय बिनि बिसायख'थि फाथिनाय बिनि रांबावजा जिथु बाजेट बेखौ बारायहोनाय बिटिआरनि बायजोनि हा हुनि जेंना सोलोंथाइनि जेंना फरायसालिनि जेंना गुबुन गुबुन बिथिंफोरखौ फोरमायलायनो होननानै जों दिनै रायजोनि गेजेराव फैदों आरो बेफोर बाथ्राखौनो जों फोरमायदों आरो बेफोरनि सायाव जों गासैबो मा जानानै दङ बेफोरखौ जों रायजोफोरनि गेजेराव फोरमायदों जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जिथु गामि सोसननाय आरो समस्ति दानाय बे नटिफिकेसना ओंखारदोंमोन 2 थारिखआव ओंखारनायनि उनाव 4 थारिखआव बेखौ बन्द' खालामफिनदों बे बन्द' खालामनायखौ दाख्लै दिल्लीजों जानाय जितु भिडिअ कनफारेन्सनि जुगै जितु सावराय मेल जादोंमोन आसाम सोरखार भारत सोरखार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव जों बे बाथ्राखौबो रायखांदों आरो आसाम गभर्नमेन्टआ जितु जोंनो रिप्लाइ होदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंबा गोलाव जागोन दा बेनिखायनो आं बुंबाय बेफोर बाथ्राखौ जों रायजोफोरनि गेजेराव फोरमायलायजोबनो फैदों जिहेतु रायजोफ्राबो थारमाने जिहेतु आन्दलनाव बयबो बाहागो लादों नालाय बाथ्राफोरखौ मिथिनाय बिथांमोनहा मोन्थाय दं बेफोर बाथ्राखौ जों गेबेङैनो फोरमायफैनायनि मोनसे हाबाफारि लादों खोनानो मोनदों इउबिपिएफ जितु गोदान आफाद ओंखारदों होनना बुंदों आंबो ससियेल मिडियानि जुगैसो मोनबाय थादों थोंजोङै आं मिथिया आरो बिथांमोननि जितु मा मावनो नागिरदों मा मागोन आं बेखौ जेबो हमनो हायाखै थारमाने जिहेतु जों मिथिगौ जोंनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथां गाम्बारु मोसाहारि आरो जोंनि एक्स चेयारमेन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिथांनि नेतृत्वआव बेखौ दानाय जादों होननानै जों ससियेल मिडियायाव मोन्दों खिन्थु बिथाङा दिनै गोदान मोनसे आफाद दानानै मा खामानि मावनो नागिरदों बेयावबो डिस्टिंक्ट नङा जों ससियेल मिडियानि जुगै जों मिथिनो मोन्दों बिथाङा नैबे काउन्सिलखौ आबुङै दाफुंनाय आरो माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि मावनाय बिथाङा सोरजों रायज्लायनानै माबादि आबुङै दाफुंनो नागिरदों आं बेखौ बुजिनो हायाखै थारमाने बिथाङानो मानोना सोरखारखौ केस होना दोनदों आसाम सोरखारखौ गावनि चेयारमेनखौ मोनफिननो थाखाय बे केस होनाय मानसिजों सरकारा रायज्लायगोन जानो बिटिआरनि बाहेरनि समस्यानि बागै बे सरकारा केस होजानाय मानसिजों मालाबा बे समस्यानि बागै रायज्लायनो बेखौ लिंहरगोन नामा आरो सरकारजों जुदि रायज्लायनो बाहागोखौ मोनाबा समस्याखौ बोरै खोन्थाहैगोन समस्याखौ बोरै मिथिनो आरो माबादि सुस्रांगोन बे मोनसे गिदिर सोंथि आरो थारमाने बे काउन्सिलखौ दाफुंनायाव नैबे सरकार दानायनि बे एफेक्टफोर जागोन नामा बे गोदान आफादा जिहेतु मोनसे फिक्स मोनसे पलिटिकेल एजेन्डा लाना फैदों आरो जों मिथिगौ गाम्बारुखौ चेयारमेन बानायफिनब्लानो बे आफादा जोबगोन गाम्बारुखौ चेयारमेन बानायनोल'सो बे आफादखौ दानाय जादों बेनि जेबो ओंथि गैया थारमाने मानोना जों खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय एनडिपिनि 4 फ्रेक्सन थाबाय बिटिआरनि सुक्तिनि गासैबो दफाफोर काउन्सिलनि जिबिलाक मावफुंनांगौ खामानि बेफोरखौ लानानै भारत सोरखार आसाम सोरखारा जोंनोसो लाइजाम हरो आफादफोरनोसो बे गोदानै दानाय आफाद
गाम्बारि मोसाहारिनि आफाद जितु गाम्बारि मोसाहारिया जितु आसाम सोरखारखौ केस खालामदों बेखौथ' लाना रायलाया। गतिके बेफोरखौ दाफुंनायाव जोंना खौसेथि बर' सुबुं आफाद दं, दुलाराय बर' फरायसा आफाद दं, एनडिबिनि मोनब्रै फेक्सन दं। जों जथाय आफादफ्रा ज' थालायनानै खामानि मावनायाव बे जेबो आख' फाख' खालामनो हाया होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं। मोनसे कुइसन